गिबियावनो जोंनि गोजौ सिन्थायाव थानाय बिफायसोरखौ हामबायनो नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो बे फुंबिलिनि गोजोननायखौ आं नोंथांमोननो फोरबोनि मुङाव जासिग्रोबाय। थांनाय सानदेआव जोंनियाव कनफारेन्स थानायखाय आं बे मर्निं डिभिजन प्रग्रामखौ आं लानो हायाखैमोन। लोगोसे आं जाय जायगायाव दंमोन बेयावहाय नेटवर्कनि एसे प्रब्लेममोन, बेनिखायनो आं आपल'ड खालामनो हायाखैमोन। दिनैनि बे गोदान सानाव नोंथांमोनखौ लोगो मोननानै गोजोननाय मोनदों आरो दिनैनि बे गुबुन बे सानडे मर्निं डिभिजननि गेजेरजों बेखौनो दिनै जों सोलोंनि 2 सामुएलनि 22 आयदा 33 पदखौ जों लागोन। बेयाव बाइबेलाव बेबायदि लिरदों, बे इसोरा आंनि गोगोम अनदर आरो बियो आंनि लामाखौ गिनाङै खालामो होनना बुंदों। बे इसोरा आंनि गोगोम अनदर, जेरावनाखि गासिबोखौबो जों मोननो हायो। लिस्टआव जों जेब्ला नायगोन बिराद मोजां पारफेक्ट बेयाव लिरनाय दं, गड इज माय स्ट्रेंथ एन्ड पावार, हि मेक्स माय वे पारफेक्ट होनना बुंदों। इसोरा आंनि गासै गोहो बोलो सक्ति गासैबो जों इसोरनाव मोननो हायो। बे मा खालामो होनना बुंदों, आंनि लामाखौहाय बियो पारफेक्ट गिनाङै जासे, जेरावनाखि थांब्ला जों सौथुनाय गैयाना, बेबायदि इसोरा जोंखौ खालामो। बेनिखायनो दिनै बे फुंनि गेजेरजों जों बेखौनो सोलोंनिना, इसोरा जोंनि लामाखौ जिहेतु पारफेक्ट खालामनो हायो, जोंखौ गिनाङै खालामनो हायो, मोजां लामाजों जोंखौ दैदेनलांनो हायो। जोंनि साननायफोरखौ, जोंनि हास्थायनायफोरखौ इसोरा दिनैहाय बे जाफुंहोनो हाग्राखाय जों बे पारफेक्ट लामाजों, बे नंथारगौ लामाजों जों थांनानै जोंनि जिबनखौ जों दैदेनलांनो जों सेस्था खालामोना। दिनैनि बे फुंबिलि मुगानि गेजेरजों जों इसोरखौनो हामबायनि, मानोना जोंखौ मोजां देहा, मोजां सम होबाय आरो मोजां बेखिनि समायखौ गावखौ गाबज्रिनो बे दान्दिसे समब्लाबो जोंखौ होयोना। जोंखौ दिनै इसोरा साननानै नाय, जोंखौ जोनोमनिफ्राय लानानै जोंखौ दासिम जोंखौ सोरजिबाय। जों बुहुमाव साननानै नाय, जोंनि बे गाननाय गस्लाफ्रा जोंनि नङा, जोंनि बे हांफ्रा जोंनि नङा। बेनिखायनो जोंहा गावनि होननानै लानो दिनै संसाराव जोंहा जेबो गैया। बेनिखायनो बे इसोरखौ जों गाबज्रियाब्ला, इसोरखौ जों हामबाय होनाब्ला जों सोरखौ हामबाय होनो? मानोना बिसोर जोंनि गासैबो जिउनि बिगोमा, गासैबो जोंनि दंनायफोरनि, जोंनि नांनायफोरनि, जोंनि हास्थायनायफोरनि जाफुंहोग्राया मात्र फोरबो जिसुल'। बेनिखायनो बाइबेलाव बुंनाय बायदि जों सोलोंनिना, आंनि गोगोम अनदर होनना बुंदों, जेरावनाखि जोङो जोंनि फोथायनायखौ, जोंनि हास्थायनायखौ, जोंनि साननायफोरखौ जों इसोरनो गथायनायनि गेजेरजों जों इसोरनिफ्राय जों आशीर्बादखौ, जोङो बोरखौ मोननो हायो, जों लानो हायो। बेयो मा होनना बुंदों, जोंनि हान्थिनाय लामायाव बियो पारफेक्ट होनना बुंदों, नंथारगौ सैथोखौ देरहानायनि लामाखौ बियो दिनै जोंनो होयो। बेनिखायनो जोंनि जिबनाव जों जिखिनि मावा मानो, जों फोरबोखौ सिगाङाव दोननानै जों आवगायलांनो नाजानिना। दिनैनिफ्राय, दानिफ्राय जोंनि गोसोफोरखौ जों इसोरनो गथायनि, जोंनि खामानिफोरखौ जों इसोरनो गथायनि, जोंनि साननायफोरखौ जों इसोरनो गथायनि, जोंनि मावनायफोरखौ जों इसोरनो गथायनि, जोंनि आगानफ्रोमावबो जों फोरबोनो जों गथायनि। अब्लासो जोंनि जिबनावहाय इसोरनि बे जोंनो होनाय पारफेक्ट लामाखौ, जोंनि जिबननि गिनाङै जासे थांनाय लामाखौ जों इसोरनिफ्राय मोननो हागोन। जों बेखौ सोलोंनो दिनैहाय। बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायदों, जायफोर बिथांमोना दिनैहाय जिबनावहाय गोजोननायखौ मोनाखै, आन्दायनानै दङ, मा खालामगोन ना? खायफाया दिनैहाय रोंबाय, रोंनानै मा मावगोन नागिरना मोनाखै। खायफाया रोङाखै, रोंनो लुबैदों। खायफाया खामानि मावनो लुबैदों, खामानि नागिरना मोनाखै। बे गासैबो इसोरनि इच्छा। बेनिखायनो नोंथांनि गासैबो जिबनखौ इसोरनो गथायनानै हो। बेनि नोंखौ पारफेक्ट लामायाव बे लाबोगोन दिनैहाय। बेनिखायनो इसोरनि बे होनाय पारफेक्ट लामाखौ जोङो दिनै संदाननो रोंनांगोन। जोंनि गोसोनि अहंकारजों नङा, जोंनि गोसोनि साननायजों नङा, जोंनि गोसोनि लुबैनायजों नङा, नाथाय इसोरनि इच्छा बादि जों थाबायनो हानांगोन। अब्लासो जोंनि जिबनाव जों इसोरनि बे होनाय पारफेक्ट लामाखौ जों मोननो हागोन। आं गुसुं आरज खालामो दिनैनि बे इसोरनि गाहाम बाथ्रानि थाखाय आरो नोंथांमोननि थाखाय, फैबाय थानाय समफोरनि थाखाय। जोंनि गोजौसिनथाराव थानाय सोरजिगिरि गोथां आरो गोथार अनखथार बिफायसो, नोंफोरखौ थानो बे फुंबिलि मुगायाव हामबायदों। दिनै गेदेरथार अननायखौ मोननायखाय दिनै बे मोजां समखौ मोननो हाबाय। जों जिखिनि सावरायदों फोरबो आफा, नोंनि होनाय लामाया जे पारफेक्ट जोंनि थाखाय, जोंनि गोसोनि साननाय बायदि नङा, जोंनि गोसोनि हास्थायनाय बायदि नङा, जोंनि देहा मोदोमनि मावनाय बायदि नङा फोरबो आफा, नाथाय नोंनि इच्छा बायदि गासैखौबो जोंखौ खालामनो होदों फोरबो आफा। नोंनि जोबनो गैयै आशीर्बादखौ जों साफ्रोमबो लोगोसे थानो होदों। जायफोर बिथांमोना दिनैहाय गोबां फरायबाय, नाथाय
खामानिनि थाखाय नागिरनानै आन्दायनानै दं फोरबाफा जायफोरानोखि दिनै रोंबाय नाथाय बिथांमोनाबो खामानि मोनाखै जायफोरानोखि रोंनो लुबैदों बिथांमोननोबो नोंफ्राय सोलोंनाय जिउआव बिसोरनि दावगालांनायखौ होदो फोरबाफा जायफोरानोखि दिनैनि बे प्रग्रामखौ नायबाय खोनासंबाय आरो नोंजों लोगोसे थाबाय बिथांमोननि जिबनाव नोंनि जोबनो गैयै आशीर्बादखौ होदो बिथांमोननि न'खराव जोबनो गैयै बोरखौ होदो बिथांमोननि गासै हाबाफोराव थांनानै बे हेफाजाब खालामगोन बेबायदि आसा आरो भरसा आरो बाखि सम्मानखौ नोंथांनाव गथायनाय गुसुं आरो सासेबा ख्रिस्ट'फोर जिसुनिफ्राय आमेन गोजोननाय थाबाय लोगोसे नोंथांमोनखौ खावलायो नोंथांमोना जुदि आर'जनि खावलायनायफोर बा माबा मोनसे नोंथांमोननि टेस्टिमनिफोर होनो दंब्ला लोगोसे नोंथांमोननि माबा मोनसे बुंनो दंब्ला आंनो भिडिअ रेकर्ड खालामना हरनांगोन आं नोंथांमोननो स्क्रिनावहाय आंनि वाट्सएप नाम्बारखौ होगोन लोगोसे डिसक्रिपसन लिंकआव थांनानैबो बेयाव आंनि नाम्बारखौ आंनि डिटेल्सखौ मोननो हागोन नोंथांमोना हरनो हागोन आं बेखौनो मिजिंथिबाय लोगोसे आंनि बे चेनेलखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब